लोगोफोर सोर हाथाइ साल'नि नोजोर नांखोथाय फुख्रिनि नाया थैबाय थादों आरो मानि कारनाव मिथिला। हेलो दोस्त गुड मर्निं वेलकाम टू माय न्यू ब्लग भिडिअ। दिनै जोङो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो सानदों आरो दिनैनि भिडिअआ मा जागोन आंबो बुंनो हाया आरो लोगोफोर। आङो दिनै खामानियाव थांनो नागिरदोंमोन आरो थ' दिनै बैसागो बोथोरनि खामानियाव थांनाय जायाखिसै आरो मानो होनबा बन्द' होनना बुंदों आरो थ' लोगोसे दिनै न'आवबो एसे खामानि दङ नोंथांमोननोबो देखायनो नाजागोन मा खामानि मा खालामनो नागिरदों आरो नङा होमबा लोगोफोर। जेबो स्पेसियेलथ' गैया होमबाबो नोंथांमोना नायनानै मोनथिगोन आरो मा बानायनो नागिरदों आङो। थ' लोगोसे दिनै बैसागो बोथोरनि बयनिसिमबो खुबिस्साखौ जासिहरबाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो लोगोफोर। थ' बैसागो बोथोरा माबायदि सोलिबाय थादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय। आंनाथ' बैसागो बोथोरानो गैया, बैसागो थाबाबो गैया आरो नङा होमबा, फालिनाय जायाखै। थ' जोङो भिडिअखौ आराम्भ खालामसै दिनै मा जागोन। आरो मोजां मोनोबा भिडिअखौ नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आरो फेसबुक पेजाव नायदोंबा नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय। बेलेगखौ जेरैखि सापर्ट खालामदों आंखौबो बेबायदि अननानै सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। थ' भिडिअखौ आराम्भ खालामसै नङा होमबा लोगोफोर। बिराद गरम नै दा आङो फेन सिङाव फैबाय लोगोफोर। ओंखाम संनोबो दङ, ओंखाम संनो आं सङानो, आं संनो बिराद बादों दिनै। नोंनाव संफेरबायहाय जि बादे नङाब्रा होनदोंसो आङो, थारमाने संनायाथ' संखाया, बादुला मानसि अबाव संनो, खामानिखौनो मावनो रोङा। आरो जोंनि रुमा बेखिनियानो आरो लोगोफोर। रुम फिसा रुम मोनसे 10x10नि, बारा गिदिर नङा, बिराद थोन थोन गरमाव थानो हाया मानो होनबा सायाव थिंनि ना लोगोफोर, बिराद गरम जायो आरो गरमजों टि-सार्ट गाननोनो हाया जादों लोगोफोर। आंनो न'आवनो एकदम अरिजिनाल घिउ गोनांथि जादोंमोन आरो बिनि थाखायनो आङो दिनै न'आवनो घिउ बानायनो सेस्था खालामनो नागिरदों लोगोफोर। आङो लोगोसे जगारफोरखौ लाखाजोब्बाय, दिरुं आरो ओरैजाय दालि खाथा आरो गोनांथि। ओमफ्राय आरो ससपेनाव जोङो गाइखेर दाखाखौ लाबाय, माने गाइखेर दाखा बानायनानै दोनखादोंमोन आरो नोंथांमोननो खिन्थानाय जायाखिसै। आरो ओरैजाय दै गुसु लाबाय जोङो, दा दै गुसुखौ होनांगोन आरो बेवहाय, मानो होनबा गरम नालाय दा बोथोरा, बिनि थाखायनो गुसु गोनांथि आरो बिनि थाखायनो जोङो दै गुसु खालामनानै दोनखादोंमोन लोगोफोर फ्रिजआव। थ' जोङो दै गुसुखौ होबाय। दा जोंना ओरै मेदामा मैगं सायगासिनो, मोनथिबावाखै आं केमेरा खालामनायखौ। नै जेन्थ'खा लादोंना मा लाखो बेलाय, खर'आवलाय गुफुर जाजाबा हामगौलै खर'आ गैला जेबो मिथिया सयथिबो। आरो जोंना ओरै नै जगार लाखाजोब्बाय लोगोफोर बानायनाया आराम्भ'। थ' आरो मोनसे प्रब्लेम जाबाय आरो लोगोफोर, मानो होनबा नैबेयो जोंना बासना एसे फिसा जाबाय आरो दा जोङो बासनखौ सोलायनांगोन। सोलायनायनि थाखाय जोङो मोनसे लानांसिगोन आरो जगार पाति नागिरफिननांसिगोन आङो। थ' फाइनालि नागिरबाय आङो लोगोफोर, नागिरनानै नै मोनबाय आरो बेयावनो खिन्थानाय जायाखिसै लोगोफोर फारि फारि। होमबाबो जोङो थौखौ लाबाय, थौ गिदिर नांगौमोन, फिसासो आरो थौआ दा लोगोफोर। दसे उनावनो जोंना माखोना रेडि जासिगोन आरो बे फेंफोना ओंखारबाय थादोंना लोगोफोर, बे फेंफोनाखौनो जोङो बोखांबाय थानांगोन आरो एसे एसेनो, बे होमबासो घिउखौ मोनगोन आरो नङाबा मोननाय नङा लोगोफोर। बे नै जों दा फेंफोनाखौनो माने माखोनखौनो थिखांबाय थादों आरो एसे एसेनो, एसे एसे थिखांनानै जमा खालामनांगोन आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो थिखांनांगोन। नै जोंना ओरै टिफिनाव रेडि जाबाय लोगोफोर, घिउ बानायनायनि रेडि आरो दा आराम्भ' खालामनांसिगोन जोङो। दा ओरै जोङो सारायखौ जानबाय लोगोफोर, माने अरखौ बारा गिदिर होनाङा दे लोगोफोर, माने फिसा अराव माबानांगोन आरो घिउखौ बानायनांगोन, नङाबा गिदिर होबाथाय खामनो हागौ आरो। दा जोंना ओरै नै घिउआ रेडि लोगोफोर, एसे बुरजामोन दा माथो 50 ग्रामसोल' जागोन बायदि मोनदां, माने रानजोब्बाय, फुदुंनायाव रानो नालाय लोगोफोर। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आरो फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय। सुपार जाखादों दिनै घिउआ लोगोफोर। अके बाय बाय लोगोफोर।